demand. Divide us all. Divide us all. हमारी मांगे पूरी करो. हमारी मांगे पूरी करो. जान देंगे. We want. We want. We want. No Punoland, no rest. No Punoland, no rest. We want Bodoland. We want Bodoland. We demand Bodoland. No rest. No Bodoland, no rest. No Bodoland, no rest. We want Bodoland. We want Bodoland. We want Bodoland. We want Bodoland. No Bodoland, no rest. No Bodoland, no rest. No Bodoland, no rest. Divide us all. Divide us all. Divide us all. Our demand legal. Demand. Our demand legal. Demand. We want justice. We want justice. We want justice. Welcome revolution. Welcome revolution. We follow democracy. We follow democracy. We want Bodoland. We want Bodoland. No Bodoland, no rest. No Bodoland, no rest. We want Bodoland. Divide us all. Divide us all. We want Bodoland. We want Bodoland. No Bodoland, no rest. No Bodoland, no rest. We want Bodoland. We want Bodoland. No Bodoland, no rest. We want Bodoland. Divide us all. Divide us all. Won't you long live? Won't you long live? Won't you long live? Won't you long live? Our demand legal. Demand. Our demand legal. Demand. No Bodoland, no rest. No Bodoland, no rest. Divide us all. Divide us all. Jai Guru Harene. Jai Guru Harene. 집어를 올라가서 충분합니다. 저는 말. 저는 지난날 파미션을 연구할 기술적 파미션 부양 같은 리테일 파미션을 비슷한 동호. 아래 जों खोनानो मोनदों जे आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनिफ्राय माखासे एजेन्टफोर दंफैयो जे गोजौ लेभेलनिफ्राय प्रेसार हरगासिनो जोंना पारमिसन थाखानानैबो जोंखौ नोंसिना गैया माया होनफैनानै बेवहाय जोंखौ बारा गोबाव थानो मोना माया बेफोरबायदि जोंखौ हेंथा होफैदों दिनै अबे बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड बिनायखौ सोर हेंथा होफैखो दिनै रायजो राजाफ्रा दिनै नुबाय जों जे जायगायाव मैया मोनासिम जोंना पारमिसना कनफार्ममोन किन्तु दिनै दासो जों जेला स्पटआव सफैयो होनबा जोंखौ बुंफैयो जे नोंसिना गोजौनिफ्राय अर्डार फैदों जों जेबो खालामनो हाया बे गोजौआव थाग्राफ्रा सोर दा बेखौ रायजो राजाफ्रा बुजिनांगोन बर' हारिनि थाखाय नाङै नाङै बड'लेण्डनि थाखाय नाङै नाङै बिसोरो बे गोजौ लेभेलसिम सहैदों किन्तु दिनै फिन खेबसे ब्रैथि खेब बड'लेण्ड सोमावसारनायाव बिसोरनो जोंखौ हेंथा होनानै मा देखायनो सानदों जोंनि बर' रायजो राजाफोरखौ जोंनि बड'लेण्ड बिनाया बड'लेण्ड डिमान्डआ
일리겔 나마 일리겔 나마라서 जों जे हायाव जन्म जानानै बे हाखौ जेसेबां जावगोन इसिबां जोंनि आबै आबौनि हा आबै आबौनि हारा मोनगोन मोदोम मोनगोन होननानै बुंनाय बेफोरबायदि बुंग्राफ्रा दिनै मा देखायनो सानदों जे जोंनि बड'लेण्ड डिमान्डआ गाज्रि नामा जे हायाव जों जोनोम मोननानै जों बे हाखौ जोङो बिथा मोनसे जाथों होननानै न'खर मोनसे जाथों होननानै बिनाया बे इलिगेल नामा रायजो दा ओंखायनो जों जथ'ग्राब गोबाव बेयाव गसंनो हायो जों गसंगोन थै गोलोमदै जोङो जमा खालामनानै जोङो बेवहाय फैसा थाखा जमा खालामनानै जोङो खस्थ' मस्थ' ओंखाम उखैहाबनानैबो जों बे फैदोंमोन नाथाय बे गभर्नमेन्टनि एजेन्टफोर गोजौआव थाग्राफोर जाय हारिनि जोलैनि हांगार बिसोर बायदिया जोंखौ हेंथा होनाया जों खुनु दिन बावनाय नङा बुंसुआ बेखौ खुनु दिन बावनाय नङा जोंनि बर' रायजो राजाफ्रा खुनु दिन बावनाय नङा जोंनि आइ आफाफ्रा खुनु दिन बावनाय नङा बेखौ जारिमिनाव थागोन बियो नाथाय जोङो हेंथा होबाबो जोङो जोंनि स्ल'गान जोंनि आवाजखौ जोङो आसाम सरकारसिम जों सौहैगोन दिनै जोंहा फैनांगौमोन 700 मानसिफोर फैनांगौमोन सफैथ'वाखै टाइम जाथ'वाखै खिन्थु टाइम जानायनि सिगांनो जोंखौ हेंथा होनाया बे ओरैबायदि अयनाय इनजास्टिस बियो जों बेखौ फैनोब्लाबो जों गनायनो हाया जोंनि आवाजखौ जोङो दाबि होनो हाया मालाबाबो जों स्ल'गानखौ रेज खालामबाय थागोन जों खुनु आसाम सरकार गैया जोङो खुनु भारत सरकार गैया जोंनि हायाव जोंहा मोनथाय दंखायो we have legal right under the article 234 of the Indian Constitution जोंहा आर्टिकल 234 आव जोंहा मोनथाय दंखायो आरो फान्डामेन्टेल राइट्स जोंनि बे राइट टु प्रोटेक्शन जोंखौ खुनु बोखारनो हाया बेखायनो स्ल'गानखौ जों कन्टिनिउ खालामगोन जोंनि दिनैनि बे गेवलां मेलखौ बिसोरो जेसेबां हेंथा होयो जों एसेबां जों स्ल'गान रेज खालामगोन जय परारिनि जय परारिनि जय परारिनि we want Boroland we want Boroland no Boroland no rest no Boroland no rest Bharat Mata ki jai Purarini we want Boroland we want Boroland हमें चाहिए Boroland हमें चाहिए Boroland हमें चाहिए Boroland हमें चाहिए Boroland जान देंगे we want Boroland no Boroland no rest जय Purarini जय Purarini जय Purarini yang hari-hari apa dengan aplikasi ada lima kasih kita ini aplikasi dah saya lagi kamu nak we want Boroland we want Boroland no Boroland no rest no Boroland no rest no Boroland no rest demand legal demand our demand legal demand we want Boroland we want Boroland we want Boroland no Boroland no rest no Boroland no rest we want justice we want justice we want justice welcome revolution
demand, our demand, legal demand, no for the landlords, no for the landlords, demand Assam, we want justice, we want justice, we want Bodoland, we want Bodoland, no for the landlords, no for the landlords, don't you long let, don't you long let, don't you Zindabad, don't you Zindabad, don't you Zindabad, don't you long let, don't you long let, हमने सही Bodoland, हमने सही Bodoland, हमने सही Bodoland, हमारे मांग खामल मांग, हमारे मांगे खामल जोंना दिनै नेहाथारिया सफैनानै दंफैयो निजोम गोरा long left निजोम गोरा long left want to long left we want justice निजोम गोरा long left दिनै जोंनि गाहाय नेहाथारि निजोम गोराया दा सफैबाय फंनैसो बाथ्रा बुंगोन बियो जोंखौ दिनै अयनायबाबो जे पारमिसन थाखानायखौबो बिसोरो गोजौनिफ्राय जाफुंहोनो नागिराखै हेंथा होनो नागिरनायखौ निजोम गोरा औवारिया एसे बुंगोन गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो बड'लेण्डखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो बिग्रायारि जोहोलावनिसिम आंनि रोजा रोजा साबायखरखौ नोंथांमोननो बावहरनाय जाबाय जय बड'लेण्डनि जय बड'लेण्डनि जय बनसुनि दा गिबियावनो दिनै बनसुनि जानानै बा बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै आङो साफ्रोमबो बड'लेण्डआव थानाय रायजो राजाफोरनिसिम आइ आफा बिदा फंबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ गिबियावनो बावहरनाय जाहैबाय दा दिनैनि दिना खुब मोनसे ओंथि गोनां दिन जाय दिनाव दिनै 8 आगस्ट 2022 मायथाइया जोंनि जारिमिनारि सम जानानै थागोन बा मोनसे जारिमिनारि मोनसे दिन जानानै थागोन जाय दिनाव बर' माहारियारि फरायसा आफादा जोनोम जानायनि 5 दाननि उनावनो नै गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव दिनै बड'लेण्ड आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय दिनै गिबि खेबनि थाखाय दिल्लीयाव आगान होफैजेननाय जाहैबाय आरो बे मेसेजखौ दिल्लीनिफ्राय जोंनि बड'लेण्ड हालामनि गासैबो रायजो राजाफोरनो जोङो दिनै हरनाय जाहैबाय बड'लेण्ड सोमावसारनाया दिनैनिफ्राय जागायबाय होननानै आङो दिनै बे दिल्लीनि जन्तर मन्तरनिफ्राय मेसेज होनाय जाहैबाय दा आङो जोंहा आफादगिरिया दुलाराय बर' माहारियारि फरायसा आफादनि आफादगिरि बिथां मानाव गेदेर मनजिल बसुमतारिया जोंना सफैबाय दा बेनिखायनो बिथांखौ आङो खनसे जै होस्रांनानै जोंनि स्टेजआव बरायनो थाखाय आङो आखायाव लानाय जाहैबाय Monjil Zindabad! Monjil Zindabad! Bonsu long live! Bonsu Zindabad!
Our demand, legal demand. Legal demand. Bonji, long live. Long live, long live. Bonji, long live. Long live, long live. Bonji, long live. Long live, long live. Jai Puraini. Jai Puraini. Jai Puraini. दा आङो जोंनि बे पडियामखौ जोंनि मानगोनां आफादगिरिनो गथायना होनोसै मानगोनां जोंनि आफादगिरिया माखासे बिबुंथि लाखिगोन बयबो खेबसे मोजाङै गोसो होनानै खोनासंग्रोदो गोजोन्थों गिबियावनो आङो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै बयनिसिमबो बिग्रायारि हामलायनायखौ आं बावहरनाय थाबाय बर' माहारियारि फरायसा आफादा थांनाय 7 तारिख फेब्रुवारियाव जोनोम मोननानै बर'फोरनि थांनानै थानायनि जि मोन्थाय बे मोन्थायखौ लानानै जोङो दिनै जोनोम जादों आरो बे मोन्थायखौ लानानैनो जोंनि थांखिखौ आगान सुरनो थाखाय जों गिबि खेब दिनै जोंनि दिल्ली जोंनि भारतनि राजथावनि जन्तर मन्तराव जों नुजाफैनो हादों दा गिबियावनो आङो दिनै बे दिल्लीनि जन्तर मन्तरावहाय नुजाफैनो हानाय जोंनि मानगोनां आलासि बिथांमोनखौ आं दिनै बनसुनि जानानै गिबियावनो खर'गं लायै बिथांमोनखौ आङो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय आरो बेजों लोगोसे दिनै जोङो बर' माहारिनि फरायसा आफादनि जानानै गासैबो बर' जातिखौ मोजां मोनग्रा गासैबो बर' हारिनि गेरेमसा जानायखौ लुबैग्रा बर' हारिनि थांनानै थानायखौ लुबैग्रा बर' हारिखौ रैखाथि होनो सानग्रा गासैबो बिग्रायारि लोगो नोंथांमोननिसिम दिनै बे जन्तर मन्तरनि जौसाङाव थानानै आं नोंथांमोनखौ दिनै खर' गंगायै आङो आर'ज गाबहरबाय दा दिनैहाय जोङो गिबियावनो दिनै बे जन्तर मन्तरनि जि जोंनि थांखि आलादा रायजो सोरजिनाय बेखौ जाफुंसार होनो थाखाय जाय बिथांमोना जाय बर' माहारिनि जाय जोंनि बर' जातिखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिब' बिनानाव बिदा फंबायमोनखौ दिनै जि एसे हायो जोंनि दिल्लीनि जि जन्तर मन्तरनि प्रग्राम बेखौहाय दिनै मोगथां महर मोननो थाखाय जि थाइसे थाइनै फैसा हरदों बिथांमोनखौ खर' गंलायै आङो बनसुनि जानानै दिनै आं बिथांमोनखौ साबायखर बावहरबाय आरो जाय बिथांमोनहा दिनै जोंनि जि आलादा रायजो सोरजिनायनि जि थांखि लानानै जि रायजो राजानाव अनसुंथाइ बिनो थांदों जाय बिथांमोना सोरबा जोंनि बनसुनि बिबानगिरि आरो दैदेनगिरिफोरखौ बिथांमोनखौ सोरबा गोखा आरो सोरबा गोदै रावजों हरदों बिथांमोनखौबो जोंनि बे बर' माहारिनि जाय बिथांमोना आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय सिमां नुनानै मुंख्लं जालांबाय बिथांमोना दिनै बिथांमोनखौ बोर सारस्रि हरगोन होननानै आं आसा खालामबाय जोंहा दिनै गिबियावनो बर' माहारियारि फरायसा आफादा जि आलादा रायजो सोरजिनाय जि बर'फोरखौ बे बुहुम बिखायाव जों थांनानै थानो लुबैनायनि जि थांखि लानानै जों आवगायबोदों बे आवगायबोनायखौ लानानै जोङो मोगथां महर होनो थाखाय गिबियावनो जोङो दिनै जाय बिथांमोनहा बर' जातिनि रैखाथिनि थाखाय आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय जाय बिथांमोना गावनि जिउखौ बाउसोमनानै मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ गिबियैनो जोङो खर' गंलायै जों खुलुमहरो आरो बिथांमोननि जों आशीर्बाद लाहरो दिनैहाय गोबां जोंनि बर' लाइमोनफ्रा गोबां जोंनि बर' आइजोफ्रा जोंनि बिमानि मोननायखौ हुगारनानै जोंनि बर' हारिखौ रैखाथि खालामनो दिनै जोंनि इयुनखौ गोजोन मोनसे थासारि होलांनो थाखाय बिथांमोना जाय गावसिनि जिउखौ बाउसोमलांबाय जाय बिथांमोना गावसोरखौ दिनै जातिनि थाखाय सेक्रिफाइस खालामलांबाय बिथांमोनखौ जेब्लायबो जोङो गोसोखांगोन आरो बिथांमोनखौ
जेब्लायबो जोङो गोसो गोरबोआव लानानै जों आलादा रायजो सोरजिनाय बर' हारिनि देरसिन सिमांखौ जों मोगथां होनो थाखाय मोगथां महर होनो थाखाय जों जेब्लायबो गोसोआव लानानै जों आवगायलांगोन आरो दिनै जाय बिथांमोना बर'लेण्ड आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय जाय बिथांमोना दासिमबो जेराव दं जाय एनडिएफबि मानगोनां जोंनि एनडिएफबि नेशनल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि जाय बिथाङा फाउन्डार रन्जन दैमारि बिथाङा दासिमबो जेलाव जोबजानानै दं सान्थि सुक्तिनि उनावबो बिथाङा दिनै रेहाय मोनाखै दिनै आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना जेलावहाय लिडर सेरेकेटार्सफ्रा जोबजानानै दं सान्थि सुक्तिनि उनावबाबो बिथांमोनखौबो जोङो दिनै गोसोखांनानै बिथांमोननि सेक्रिफाइसखौ जोङो गोसोखांनानै जोङो बिथांमोनखौ दिनै जों गोसो गोरबोजों गोदान जोलै आरो जोलैसा जोंनि आलादा रायजोखौ लांफिनग्रा बिथांमोननि जानानै जों बिथांमोनखौ जों गोसो गोरबोजों जों खुलुमहरो बिथांमोननि जि नाजानाय बिथांमोननि जि स्पिरिट बिथांमोननि जि थुलुंगानाय बे जेब्लायबो जोंनि गोसोआव थानानै जोंनि गोदान गोदान जेनेरेसन बर' लाइमोनफोरनि बिखायाव थानानै बिथांमोना जेब्लायबो थुलुंगा होगोन होननानै जों आसा खालामो आरो बिथांमोननि जि खस्थ' बिथांमोननि जि सेक्रिफाइस आरो जाय बिथांमोना दिनै दाब दाब जेलाव जोबजानानै खस्थ' खालामनानै बिथांमोना दासिमबो दङ बिथांमोननि थाखाय जों जेब्लायबो खामानि मावनांगोन बिथांमोनखौ जों उदां अख्राङाव जों लाबोनो थाखाय जों बनस'आ जेब्लायबो जों खामानि मावलांगोन दा जोंहा दिनै आलादा रायजोखौ जोङो दिनै गोबाव समनि गेजेराव गोबाव सम बोसोरनि आगोलनिफ्रायनो दिनै जों नांबोबाय थादों बर' आन्दलना 1967 निफ्रायनो दिनै जागायजेनबोनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय 1987 मायथाइयाव दिनै गिदिर मोनसे थुलुंगानाय मोनदों दिनै गिदिर मोनसे बिग्रायखांनो हादों आरो बिथांमोननि उनावनो जोंनि बर' हारिनो आलादा रायजो जायखौ डिमान्ड खालामदोंमोन बेखौ होआलासिनो बिथांमोना भारत सरकारा मोनसे फिसा काउन्सिल बिथांमोना जोंनो होदों 1993 आवहाय बिएससि मोनदों जाय बिएससिआ बर' हारिनि जि देरसिन सिमां बे सिमांखौ मालाबाबो जाफुंसार होनो हायाखै बिनि थाखायनो 1996 आवहाय जोंनि बर' लाइमोनफ्रा बर' लिबारेशन फ्रन्टनि नाम लानानै बिथांमोना हाथियार लानानै बिथांमोना फिन खेबसे दावहा नांफिनदों जाय बिथांमोना दावहा नांनानै आर्म्स लानानै हाथियार लानानै 2003 आव बिथांमोना मोनसे 6 शेड्यूल काउन्सिलखौ भारत सरकारनिफ्राय मोननो हादों नाथाय बिथांमोना 2003 आवहाय जाय बिटिसि खुंथायखौ जोंनो बर'फोरनो होदों बे खुंथाया कुनुदिन बर'फोरनि आलादा रायजो सोरजिनायखौ मालाबाबो दिनै जाफुंसार होनो हायाखै बिनि थाखायनो 2003 नि उनावहाय बर'फ्रा फिन खेबसे आलादा रायजो सोरजिनायनि थांखि लानानै बिथांमोनहा दिनै आलादा रायजो नङाबालानो 2020 आव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन मोनसे फिसा काउन्सिल लानानै फैदों जाय काउन्सिला बिटिसिनि देरसिन जानांगौमोन नाथाय बे मालाबाबो बिटिसिनि देरसिन जायालासिनो जोंनि थाखानाय बिटिसिखौनो फिसा मोनसे पावारलेस खालामनायनि जि पलिसिखौ लादों बेयाव बर' रायजो राजानि जि थांनानै थानायनि जि थांखि बर'फोरनि जि आलादा रायजो